खुलुमबाय सोनाफोर आंनि जबान ब्लग भिडिअ थामखौ फिन खेबसे बरबावबाय सबाय माजि जेब भगवान महर लाना सोनाफोर दामगै इनिफ्राय ब्लगखौ फराय जोबोद सिनायलांबाय जाबाय इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आरोना आङो सोनाफोर इनिफ्राय मा होनो दागोआथ' दागो दङसैनै गुफुर फोननायखाय दिनै दाग्लाग्ला नुसिनदों ओमफ्राय बेखौ फोनफिनबाय थाबाय नालाय मुलिखौहाय माननाया एसे खम जालायबाय आरो सिन्दुरबो फोनाङासैना मैयानिफ्रायनो जात इनिफ्राय बे दागोखौ आं मैया दालाय शेयार खालामाखै होनबा माननायखौहाय ओमफ्राय नोंथांमोनाबो बुहुत माननाय खिथादों आरोना बिनानाव मोना आयौ आब'मोन सोरबा खिथादों आरोना आंनाबो मानो आब' आंनाबो मानो आगै होननानै अ माय गड प्रब्लेमा होमबा बुहुत गाज्रि बयनाबो आंनाल' नङा होमबा ओमफ्राय आरो सोरबा मिन्थावबो कमेन्ट हरदों मिन्थाव माने आसलिबो जानो हागौ आरो आं मिथिला सैमा दादुसोदां बाजै ओमफ्राय मोनसे माबा होनबावदोंमोन मैदेर दादु अ माय गड आं मोनथिबावा मादि सैमा दादु माखौ होनो मैदेर दादु बाट बे सैमानाव जालाबायग्रा गुफुरा बेखौ सैमा दादु होनो खोमा ना बाट आंना गुफुर नङा गोसोमसो खुरै दोलालायनाय गोसोमसो आरोना सैमा दादु जानाय नङा गिलु बालुनो ओमफ्राय आं माने मेडिकेलाव सोंनायावबो दादु नङा होननानै बुंखादों आरोना माने सिन्दुरजों इनफेकसन जानाय जानो हागौ होनना बुंदों आरो ओमफ्राय आंना प्रब्लेमा बे सिरि थाहाबनानै गेजेर जाफिननाया बेसो आरोना स' आं बे टपिकनि सोमोन्दै दिनै रायलायबाय थाला आं मैयानो रायलायखांखाबाय नोंथांमोना मोनसे टपिकखौनो बार बुंबाय थाबा बरिं मोनगोन ना स' ओमफ्राय आङो खिथाफिनदोंसो आरोना आंनि मोननाय कमेन्टफोरखौहाय आङो भिडिअनि गेजेरजोंहाय शेयार खालामलायफिनबाय आरोना माने प्रब्लेमखौ आं बुहुतनिखौनो मिन्थिनो मोनबाय आरोना ओमफ्राय दुखु मोनदों मानो होनबा बे खुजलि जानायनि माने हालोदा माबादि जायो बेखौ आं मोनथिखागौ नालाय आं बिराद बोरैबा मोनबाय आरोना बिनानावमोन मा खालामनो नोंसोरबो मेडिकेल शपआव थांनानै मोनफा बेफोरबायदि माने मुलिफोर हरोबा लागायनानै लाफैदो आरो ओमफ्राय सोरबा आगैया बुंदों आब' लिकुइडखौ लागायनानै ला आरो सोरबा बुंदों लिकुइडजों आंना मानो दा आं थेमानिखौ लागायो आगोलाव आं लिकुइडखौ लागायोमोन लिकुइडाबो मानामोन ओमफ्राय आं थेमानिखौबो लागायोमोन थेमानियाबो मानामोन बे गेजेर ससेनिफ्राय नै बावाखैनो नानिखौ जाखांनायनि उननिफ्रायसो बे हालोदा जादों आरोना आंना बिनि आगोलाव मा माननाय मा मानाय आं जेबो मिन्थिखायामोन आरोना बेनिफ्राय आं सासे बिजावजालिया बुंदों आगोलावबो नों बारा फोनखायामोन ना सिन्दुरखौलाय होनना बुंदों औ आं हाबा जाजेननायनिफ्रायनो सिन्दुरफोरखौ माने दाख्ला दुख्ला ओरै माने साथिं फैनाय लिल्ला आं बिदि फोनखाया आरोना आं दा जेरै फोनो जास्ट नर्मेलि आं बेबायदिनो एसेल' फोनखायो आरोना सिङाव थाबा थाहैबाय आरो आंना माखासेया खिन्थु सायाव आं ओरै एकदम सोरबादि मालाय थिर बानायलायनाय फोना होमबा आंना बेफोरबायदि गैया ओमफ्राय गाज्रि मोननो नाङा सोरबा मालाय गावबागावनि चइस नङा होमबा सोरबा दाग्ला फोननो मोजां मोनो बुरजा थिर बानायलायनानै फोननो मोजां मोनो बा सोरबा बोरैबा फोननो मोजां मोनो बे गोसोसै ओमफ्राय आङो माने एसे सिम्पोल फोननो मोजां मोनो आरो आंनि बोरायनि निसानि हिसाबै आं बेखौ मालाबाबो गाराखै ओमफ्राय माने आगोलावहायबो आं बिसिबांनो एसेयानो फोननानै थाखायोमोन आरोना ओमफ्राय आरो बे सिन्दुर फोथाखौबो आङो माने गोजाल' फोनबाय थायामोन आरोना गोदो हाबा जाजेननायनिफ्रायनो माने आं कालारिं फोथा फोननो एसे मोजां मोनोमोन आरो खाफालनि बिदि गोजौआवसो फोनखायोमोन आंखौ जाय नुदों मिथिखासिगोन जाय फुराना आं बेफोरबायदि फोननायखौ नुदों ओमफ्राय आङो माने जेलानाखि गोथां दख'ना गानगोन माबा गोथां फोथा फोनफागोयो ओमफ्राय गोसोम दख'ना गानबा गोसोम फोनफानायमोन आरो गोजा दख'ना गानबा गोजा फोनफानायमोन गलाप गानबा गलाप फोनफानायमोन बेबायदि फोननो मोजां मोनोमोन दालाय गल कालारिं फोथा मोना बिदिखौ आरोना 10 थाखा पेकेटआ बेयो मोननै मोनथाम थाफैयोमोन मानोबा मोजां मोनोमोन आरोना ओमफ्राय बेबायदि फोनलांनायानो माने बावाखैनो होननानै बुंजायो दा गोजाखौनो बाहायनाय जाबाय आरो बयबो बुङो कालारिं बिदि फोननो नाङा हाबा जाबाय नालाय गोजाखौनो फोननांगौ होननानै ओमफ्राय दे बांसिनानो बुजायबाय जखन आरो आंबो मिथिखागौ गोजायानो जोंनि हाबा जानायफोरनि उनाव गोजायानो जोंखौ समायखायोबो आरो गोजाखौनो फोनखानांगौबो दा बे हिसाबै आं गोजाखौनो बांसिन बाहायो थेवब्लाबो आंनाव मालाबा गोसोम ड्रेस गानोबा आं गोसोम फोथा फोनदेरनो बिराद मोजां मोनो गाज्रि मोननो नाङा आरोना नुफ्रांबाथाय हुदा गासे गोसोमबो आं बिराद फोननाय जादों ओमफ्राय मानसिफ्रा सानगोन आंखौ जाय नुदोंमोन बे सानसिगोन आरोना टाउनाव थाफैनाय लोगो माथो रुबानो सोलायबायलाय गोसोम गोफासो फोनलाबायफैबाय बिदि जेबो नङा आङो न'आव थाबाबो बिदिनो फोनखायोमोन आरोना ओमफ्राय बेनिफ्राय औ आसानफोरखौबो आङो गानखाथारामोन आगोलावथ' गोजाखौनो गानबावासोमोन हाबा जाजेनबा एसे गानोमोन ओमफ्राय न'आवनो आङो एसे उननिफ्राय माबा राजा जानाय ना मानिफ्रायनो आङो आसानखौ गुफुर गंसेल' गानग्रा जादोंमोन आरोना खालि थायाखै मालाबाबो ओमफ्राय बिदिनोमोन आरोना ओमफ्राय दा बैसोजों लोगोसे एसे पसन्दफोराबो एसे सोलायलाङोना मानसिना बुजिनायफ्रा बांसिन जालाङो स' दा माने आं गंनै थंनै गाननानै थानो मोजां मोनो आरोना समायनाय मोनो जिहेथु नियमाथ' बेनोखा गुफुर गंसे गोजा गंसेहाय एनिवे सोनाफोर नालाय थादों दिनैनि ब्लगसो आं नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो ओमफ्राय नै मैयानि मोनसे ब्लग्सआवहाय आङो सासे आब'नो फैसा लाबोनानै भिन्दि लाबोदोंमोन ना ओमफ्राय बे आब'मोननाव मालाय बेबायदि मैगं दं आरोना मैयानो आंनो खिथाखादोंमोन आंबो लाबोनानै फानफैथ' गेजेर होनबालाय हे आब' आंनोबो खिथाहर न'नि लकेल मैगं होननानै आङो मैया बिखानायखाय आब'आ दिनै लाबोनानै होफैबाय आरोना नै 20 थाखानि बै लामा लामायाव बायबा बारासो गोलैबावो
सिब्रु आरोना दाना बेखौ लाबबाय थैदो माजों जायो जबा मुसाहारिया खतम गोसोआथ' उरायखाबायसो मा जानांगौ होननानै नैबेयाथ' जाजागोन जेरै बेनो जि मोजां मोजां आरोना नै ओमफ्राय दा बेनि नै दहाय मैगं सोनानै माने फिसालाय नागिर हरफादों नालाय आब'आहाय मना हैनांगौ फैसा हैनांगौ मैयानि दाहार लानायबो हैनांगौ ओमफ्राय फिसाया दहाय दुगैखांनानै दसेल' उन्दुदोंमोन नालाय ओमफ्राय बेलासियाव उन्दुफिनदों आरोना नै ओमफ्राय नै बे बिथाङाबो गाहायावसो उन्दुनानै दङ बिसिना गैयै बायदि मिनिनानै थैगोन सनाफोर नोंथांमोना साननो नाङा आरोना आं नानिखौ लाग्राखौ बिदि हायावसो फुथुहैनानै मालाय नैबे बिसिनायावसो आरामसे उन्दुयो फेन सेन दंखाजोबो नै ओमफ्राय माने दा आब'मोना खामानि मावदों नालाय मिस्ट्रियारि दङ नैबे खोरखिथिं बाला बाला नुहुरो नालाय आरो फांनानै उन्दुबा खब खबा जायोना ओंखायनो बेयाव नानिजों गेले गेले मालाबानो दुमफ्ला उन्दुलांबाय मानसिया माने मानसियानो एसे दुरबलखा आरोना बेस्रा ओमफ्राय एसे दलर थानो मोनबानो थेन्थ'लाबायखायो आरो मिनिनानै थैगोन बे खोमाया बारा खोनाया ओमफ्राय गेदेरना उन्दै हमनोबो हाया मानसिया गाहायना बाङालि आरो जेबो नङा आंहा बुहुत खामानियाव होगासिनो ओमफ्राय आंना माने बिबोनाङा बेखौ मोननानै हरदों आरोना माने बिबोनां मोननि जायगानि आरो बियो माने बिमाया बिना बे गथ'नि बिमायाहाय मोजां जायगायावल' थाहैथों होननानै हरदोंनो आरोना गाव जायखिजाया मानसिया हेभि खामानिखौ मावनो हाखाया नालाय बे फिसा फिसा खामानि ओंखायनो उन्दैल' एसे दैथिंनो होननायखाय माने जोंनावनो मोजाङै मोजां थाथों होननानै हरदों आरोना ओमफ्राय आजिखालि नोङो मानसिखौनो मोननो थाङा गथ' लाथ'ग्रा आरिग्राखौ आरो सोरबा सैथान मानसि मोजां मानसि लादोंबाबो नोङो मबाइल गोनांसो जाखाजोबो आरो मबाइल गोनांबाथ' मिन्थिखादों मा रोखोमनि जागोन मानसि माखाया स' आंना बेनो सोलियो हेल्प मोनो आङो बिदिनो आरो नांगौ रोखोमनि हेल्प मोनबाय आरो माथो खालामबावनो माने फिसाजोखौ दा एकदम एसेबाबो दैबायनो नांथारगौना आंना फिसालाखौ फोरोंनाय समाव ओंखायनो आं बेखौ लाथ'गासिनो दं आरोना ओमफ्राय उनावहाय नायनोसै गाव बेसेबां गोबाव थायो आइ आंनि फिसाखौ खानाय सिना बोरै नुखो बिमाया बोरै सिननानै होखो नोंखौ किउट बेबि होननाय नंला दासो सिखारनानै फैदों लान्थ' किउट बेबि जाबाय आंबो सिननो बालायथारदोंमोन आरोना ओमफ्राय गरम जुयैनो सिननानै होनांबाय दहाय मोनसे ब्लग्सआव खानाय सिननानै होदोंमोन सोरबाफोर नायाखैबा नायफ्लांहैबानो जाबाय आरोना मनाया होनानै फैबाय आरो आब' बाजाराव थांनो ओंखारनायखाय फैसा खुस्रा गैयिनि आरो आब'नो होनो मोनबावासै ओमफ्राय नै खरसा एरनानै फैलायबाय थावाबो जोब्बायमोन ना मासाबो जोब्बाय फैसाबो जोब्बाय खरस पातियाबो जोब्बाय होननायसो जानोसै थ' न'आव जाहैनोसै रोङा जों सिबिनो रोङा जों बावनो इसोर खुलुमनाय नाजाव गोरोन्थिखौ खेमा होदो इसोर उन्दै उन्दै गथ'फोरजों सोलोंनाय मेथाइसो आंना इसोरनि आलारि बाथि फोजोंबाय नाथाय दिनै बेलासियावसो जाबाय आरोना माने आं दहाय फुङाव दुगैयाखैमोन नालाय बेलासियाव दुगैखादों बेनिफ्राय आं मोनसे भिडिअ नोंथांमोन देखायगोन नैबेनि दै सान्थिखौहाय मासे एन्जर इंगिनि ना मानै मिन्थिया लोंफैबाय थायो आरोना आं दिनैसो थाग थिग भिडिअ खालामफ्रांनो मोन्दों नुनाया नुखायोमोन गणेश बाबानि लोगो खोमा मुसुग्रास आंनि जेबो अरसि अरसा दा खालामलांथों आरोना फिसाफोरनि लेखाफोरखौहाय ओमफ्राय दैखौ लोंनानै थांथों जेबो नङा आं जेबो खालामाखै आरोना नै सनाफोर बै दलद थाबाय थादों आरोना दसे सम माने फार्स्टआव एसे लोंखांबाय उनाव लोंसिन लोंखांनानै टिभिनिबो आवाज सोलिगासिनो नालाय होथारलांबाय मालाय ब्लडनो साहा फुदुंनानै लोंनोसैलाय बेनिफ्राय आङो मैयानि भिडिअ आरो मोननै कमेन्ट मोन्दोंमोन आं बेखौ मेनसन खालामथारगोन मा होननानै बुङोबा नोंथांमोना माबा आंखौ गोरोन्थि नुदों नामा मैयानि भिडिअआवहाय आंथ' जेबो गाज्रिखौनो बुंनाय बायदि मोनथाराखैमोन खृष्टान धोरोम होननानै आं थामनेलाव होफानाय जादों ओमफ्राय जेनेबा खृष्टान धोरोमनि बायदि आंखौबो नुसिगोन बेबायदि साननानैसो आं भिडिअखौ बुंदोंमोन ओमफ्राय आंथ' जेबो गाज्रिखौनो बुंफानाय जायाखैमोन अब्लाबो सानैसो आइजोआ माखौ गाज्रि मोनखोथाय आं बुजिनानै मोनला खृष्टान धोरोमखौ नोंसोर माबायदि सानो बाथ्राखौ बुंनो रोङाबा मानो बुङो होननानै कमेन्ट ओमफ्राय अब्लाबो आंनि बुंनायखौ खृष्टान धोरोमखौ मख'फानायाव गाज्रि मोनदोंबा माफ होबानो जाबाय आंनाव जेबो गाज्रि साननाय गैया सोर खृष्टान सोर बर' सोर हिन्दु गासिबो बर' गासिबो मानसि आंनि थाखाय आरोना ओमफ्राय आंना खृष्टान लोगो गैया बिनि थाखाय आं बारा खृष्टानफोरनि बिसय बांद्राय इसिबांबो मिन्थिया ओंखायनो आरो आं बुंखायाखैबो जास्ट खृष्टानफोरा हाबा जाबाबो सिन्दुर थुवा आं बेखौसो मिन्थिगौ नालाय जोङो आं बेखौसो मख'फानाय जादोंमोन आरो आंबो सिन्दुर थुथ'ला होननानै आं बेखौ मख'फादोंमोन आरोना ओमफ्राय मिन्थिया गाज्रि मोनबायबा मोनबायसै आरो माफ खालामबानो जाबाय ओमफ्राय गाज्रि मोननांगौ जेबोआनो गैखायामोन एनिवे बे गाव गावनि बिजिरनायनि सायावसै नोंथांमोनहा सोरबा आंखौ सोंहरबाय थायोमोन नालाय नानिखौ लाग्राया अबेनि आब' ओंखायनो आं खिन्थाबाय बिथाङा उदालगुरिनि बेनिफ्रायहाय बेसेबां लायो होनदों स' ओमफ्राय फैसानि बिदि फिक्स रायलायनाय जायाखै आरोना ओमफ्राय अब्लाबो आङो दा न'नि मानसि बायदि थाबाय नालाय मानसियानो एथबां स्ट्रंलि नंखाया माने फैसा बुरजानि लाजाग्रायानो नंखाया आरोना ओमफ्राय अब्लाबो मालायनि फिसाखौ लाफैबाय जखन नोङो नायनांगोन ओमफ्राय आं दा नैबेनि गन्थंनि बानायनानै होनो होननानै माने आं थैयारि खालामदों प्लेनिं बानायगासिनो दं आरोना नै दा
बानायगोन आङो माने बन्द समावहाय न'आव थांनानै एसे जेनेबा ज' जाबा फैसा एसे सेभ जायोना स' बे सेभ जानाय फैसाखौ आङो बिनि बानायनानै होनो होननानै बेनो प्लेनिं बानायदों आरोना स' बेबो गोजोननाय मोनगोन ओमफ्राय आं भिडिअखौबो गोलाव खालामला जायफोरा आंनि बेखिनि शेयार खालामनायाव फरायलांबाय गोसो गोरबोजों साबायखर माने मा होननानै बुङोबा आं बेलासियाव बेफोरखौनो आं एसे कमेन्टनि बिसय आं एसे शेयार खालामनो होननानै आरो आं बायदि बायदि देखायदेरनो सानदोंमोन बाट आं हायाखिसै फिसालानि एग्जाम थाखाय आं जायखारनोनो हाया जानानै दङ आंनि दिमागाव आलदा प्लेनिं दङमोन आं नोंथांमोनजों आलदा बुस्थु शेयार खालामगोन होननानै आरोना बाट दा उफाय गैया स' थेंक इउ स' माच लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ'हाय